आइला थफिरा बोरै दोंसेबो खानाय गैयै जाखोब्रा सोरनोथो दाहार हरजोबना लाखोब्रा थफिरा नोंनि खानायखौ थफिखौनो बांद्राय गानो नालाय बारबो हाबनो मोना जाहैबाय खर'आव बेनिखायनो खानाय रज'आसैब्रा बेनि खर'आव मानसिखौबो जि बोराय नुखाबाय बेनि खर'खौ नायबाय थाबा जोंनि शुटिंआसो थालांसिगोनलै देलै अमा राजा फिल्म शुटिंआ जागायदो थफिरामखौ फिल्माव एक्टर दालासै लासिंसिं लाव थख्राख्रा एक्टरजों मोसाफायाहाय आंहासो लासिंसिं जागोन थाइसे थाखाया मोननाय एक्टरजों शुटिं खालामदों दावसो देलायो होननानै बा एटिटिउडआ माथो रोजाथारलै नोंनालाय दावसो देलाय आंबोथ' बेखौनो सानदों बे खानाय गैयैखौलाय बोरै एक्टर लानांगौ जाखोब्रा ओइ थफ्राम गुन्दा लादोलै नों गुन्दा गोदो आं उन्दैबा सासे गुन्दाखौ बिराद गियोमोन आं हिन्दी फिल्माव सासे गुन्दा दङमोन मिथुन चक्रबर्ती अजय देबगाननि फिल्माव बिराद गुन्दा लाखायोमोनलै गोसोम सोम खानायबो दोंसेबो गैया देन्जार गुन्दा लायोमोनलै बेनिखायनो थफिरामखौबो बे गुन्दाखौनो होनसै नामा अब्ला एक्टरालाय सोरथो जागोन बावै आंनि खानायखौ लानानै इसिबां लाजि फोनांदोंना नोंसोर आंखौ नोंनि खानाय हा बोरो नोंनि खानायालाय बांद्राय आंनि खर'खौ जानांला नोंसोर मिथिबाय खानाय गैया जाखो मा जाखो नाथाय मान दंना मान अमा राजा नों मिथिया नामा खानाय गैयै मानसियासो माहाजोन जायो खानाय गैयै उदै गेन्द्रा मिथिबाय बेफोरबायदि मानसिनावसो थाखा फैसा थायो आंखौ खानाय गैया होननानै आन्डार एस्टिमेट दा खालाम मिथिबाय नैबे थफिरामा खानायल'सो गैया जानो हागौ नाथाय गासिबो दं मिथिबाय लाव थख्रा जानो हागौ नाथाय गुन मान सनमान गासिबो दंजोबो नैबे थफिरामाव बे खानाय गैयैखौलाय बोरै एक्टर लाथारनांगौब्रा नोंखौलाय बुहुमखौनो उल्थां फाल्थां खालामजोबगोन आं भाजि एवनाय बायदि लाब्रा एवनाय बायदि एवग्लुंजोबगोन आङो मिथिबाय बुहुमखौनो आंखौ जुदि एक्टर लायाबा खर'आव खानाय गैया मा जाखो टेलेन्ट दं आंनाव टेलेन्ट दे लान्था जाखो मा जाखो एक्टर लादो आरोहाय मालाय इंलिश फिल्मावबा थख्ला थख्ला एक्टर दं सोर बेलाय इंलिश फिल्मनि थख्ला एक्टरा नामखौबो बुंनो रोंलाय लांलाहाय आङो इंलिश फिल्मनि थख्ला एक्टरनि नामखौ जायखिजाया मोनसे फिल्माव सानैबो ज' दङ आरो गोसोखांबाय आङो सासेनिखौ डिजेल होनो खोमा नामखौ सासेनिखौ जनसन होनो दां जनसन नोंलाय फास्ट एन्ड फिउरियासनि एक्टरफोरनि नामखौसो बुंबाय नामाब्रा आं मिथियाहाय जायखिजाया बिराद गारि सालायनाय नुयो बे फिल्माव बिसोरनि एक्टरफोराबो माथो थख्ला थख्ला बेनिखायनो आंखौ थख्लाबाबो एक्टर लानांगौ मिथिबाय लासिंसिं गुन्दासो जानो समायथारोमोन थफिरामा गामसा खायलाब गाननानै लाजियाबो थुत आं टावेलसो गानदों दा दे मेथाइखौ जोंहा न'आवनो जागायनोसै नामा दे माबार गस्ला गानदों आंनि गस्ला दं गांनैसो थां माखौ मोजां नुयो गानहैबानो जाबाय दावसो देलाय दे नोंहाबो रेडि जाखादो लाव थख्राख्रा मानसिजोंलाय बोरै रमान्टिक मेथाइ खननोसै आंलाय एक्टर जानो गोसो गैयाबा गैला होननानै बुंदोलै नों दावसो देलाय थफिराम गजमुराखौलाय मानोथो एक्टर लानांगौ जाखो सोर फाग्लायाथ' मिन्थियोमोनब्रा थफिरामनाव खानाय गैया होननानै दासो थफि खेवनाय लोगो लोगो नुबाय दा बेनाव खानाय दोंसेबो गैया होननानै सिगांनिफ्राय मिथिनाय मोनब्ला बेखौ गुन्दायावसो होगौमोन गुन्दायाव मा नोंसोरनि मथेबा खानाय गैयै मानसियानो गुन्दा जाजोबो नामा एक्टर मानसिनाव खानाय थाथारनांगौ होननानै सोर बुंदों मालाय मा जाखांदों नोंहा आंनि फिल्म आंनि गोसो जायखौ गोसो जागोन बेखौनो एक्टर एक्ट्रेस लागोन नों मा नोंखौ आंनि फिल्माव लाफायैखाय बिराद दुखु जादों नामा नों हांग्रोबेन्दी फिल्माव लाफायैखाय जि गेब गाबनो ओंखारसोदों आं आइला हांग्रोबेन्दी आइला थांदोलै नों दसे समनि थाखाय न'निफ्राय बाहेरायाव थां जै थांबाय फैफिनाबो आं मिथिबाय थुत मानसि नांलाय लायोब्रा नोंसोरबो हाबा जाग्रोलै अब्लासो बुजिगोन आच्छा दे मेथाइखौ थाब थाब शुटिं खालामदो बिनिफ्राय आंनि रलखौ होदो आं बेफोरबायदि नेबाय थानो हायालै अरे थफिरामा दाबो फैलाब्रा मानसि गोबावलै दालाय थफि गानहोगोन ना गानहोआ जाखो फिल्मावलाय बेखौथ' सानदोंलै थफि गानहोनांगौ ना गानहोनाङाथाय बोरोलै थफिया आंना बोरो माथो आं थफिखौ नायगोना मोनासै बोरो थफिया खर'आ माननाय जाया नामाब्रा नोंना एनि टाइम थफि आं थफि गानाबा नोंसोरबायदि मानसियानो माथो आंखौ मिनियो आच्छा बारु थाइबानि लारु शुटिंखौ खालामनोसै दे लाव थख्रा गजमुरा हिर'बाबो लंपेन्ट गानबाबो समायखाया मानसिखौनो थावेलावनो मोजांमोन नुबाय बे दावसो देलाय लोखिसारा हिनजावखौ आखल गैयै हिनजावखौ आंखौ लांथिया थिया नायबाय थानो लुगैयो नुखाय दावसो देलाया नै बालावबो नोंखौ नायनो लुगैया आं
देलै दे नांलायबाय थानाङा हौवा हिनजाव थां मा थां दे बमब्र जागायनोसै शुटिंआ दे एक्टर एक्ट्रेस सानैबो दे माखौ देनांगौब्रा डाइरेक्ट खोन्था ओइ साला सुवाद ओइ जों सानैबो गसंनानै थाथ'लाय ओमफ्रायलाय मानि रागा मानसिफोरालाय एसे मिनिलाय बाब हाथाइखौनो खिथिजोब्बाय माथोलै ओद एसेबां गुवार मिनिनो होआखैब्रा हाथाइ खिन्थिनाय कलगेटनि एडभार्टाइज बायदि मोनदों नामा ब्रा थफेराम बायदासो देलाय मिनिनोनो गोसो गैथारामोनहाय आङो ओइ बमब्र दे मिउजिकआ दामनानै हो थै अमा राजा मा एसे खामानि थिनोब्रा गुन्दा मानसिखौनो देलै दे उफाय गैया दे दामनानै हो मेथाइआ जोंना मेथाइखौबो न' सिङावसो लागोन आरो मालाय हाजो हाला दैमाफोरावसो लायो मेथाइफोरखौ मालाय मेथाइफोराव बाइक गारि एर'प्लेनसो देखायो दा औलै अमा राजा बाइक मोनसे जगार खालामदोब्रा बाइक नांगौ आंनो बाइक थोद साला खानाय गैयि हिर'आनोसो जायोब्रा जायो बाइकल' नायगिरग्रो दे नों दा एक्टर एक्ट्रेसनि डिमान्डखौ हालालै ओइ बमब्र थांलाय बाइक नागिरना लाना फैलाय नै आंहासो जालायबाय दा थांब्रा थां बमब्र नागिरना लाना फैदों थां सोरनाव मोनो नागिरहैनि आं ओइ दसे थाथ' आं खिना फैनि ओइ दावसो देलाय मा होनदों नों आंखौ मा होनदों नोंनोलाय मानो नांगौसै गावखौनो बिराद साइज गोनां मोनथारो नामाब्रा नों दावसो देलाय हा नोंनिख्रुइथ' बांसिन मोजांसिन आंनि लावथख्रा गजमुरा पाप्पि मानसिखायनो खानाय गैजारोङा मा पाप्पि मानसिफोरनाव खानाय थाया सोर खोन्थानाय नोङो सोर खोन्थानाय मिथिखायो आङो खानाय गैयि हौवाफ्रा दांखु जायो दांखु बे खर' थालोआव खानाय गैयै थिखिनि बिजौआव खानाय गैयै खाफालथिंजाय सानस्रास्ला बेफोरबायदि टाइपनि मानसियाना महा रागान थिउरिया आरो सावलुनबो जायो नों बायदि खानाय गैस्रायै लाव मुरा गज' मुराखौथ' गुन्दा लिदार टाइप नुखायो एकदम दाखुग्रा लोंखुग्रा दाखु नुखाथारो गब्बरसिन दाखु बायदि मा होनखो नों दावसो देलाय नांगौखौसो बुंदों दा आङो खानाय गैयै हौवाफोरा सावलुन दुगामारा गुन्दा साइज जायो मा होनखोलै नों दावस्रि देलाय मा होनखो नों खानाय गैयै मानसिफ्रा गुन्दा जायो ओइ खानाय गैयै मानसिफ्रा बेसेबां मान दं मिन्थिगोना मिन्थिया नों हा सोर दंसै देलाय बुंलाय ओइ महात्मा गान्धीखौ सिनायोना सिनाया नों सोर महात्मा गान्धीसै सोबबागासिनो सोबबानानै खि गोरलै ओंखारहोगोन आं नोंखौ मिथिबाय महात्मा गान्धी सिनायानो महात्मा गान्धीयाबो आं बायदि थख्ला मानसिमोन मिथिबाय होमबा मा खालामनो आं बानांगौ नामा आया महात्मा गान्धी सिनाय मारा नामाब्रा नोंलाय है र' गोसोखांदों खोनानाय मोनदों आंबा फैसाखौलाय सिनायोना सिनाया नोंलाय मेगन मिसिमनानैबाबो फैसाया थाइबेसे बा 1000 बिलाइ ना 500 थाखा बिलाइ सिनायबावैसो आङो अब्लालाय मानोथो महात्मा गान्धीखौ सिनायासै नोङो फैसा सिनायो नाथाय फैसायाव थानाय सावगारिया सोरनि बेखौ मिन्थिया आयौ बाला बेखौनो सिनाया जाबाय फैसायाव थानाय थख्ला बोरायालाय बापुसो दा जोंनि इण्डियानि बापुजि नोंफोरबायदियासो महात्मा गान्धी होननानै बुंबाय थादों दा जोंफोरा बेखौ हादरनि बापु होननासो मिन्थियो माबायदि स्कुलाव फरायनानै फैखोलै नों हा नखल लायलाय पास जाबोनासो फैनाय नामाब्रा महात्मा गान्धीखौनो बापु होननानै बुङो फ्रियावनो फोरोंबाय आं नोंनो दिनै मिथिबाय गोसोआव ला नोङो ओइ एक्टर एक्ट्रेस फैदो बाहेराव शुटिंखौ लायनोसै बेजोंलाय मा रमान्टिक मेथाइ खननो हानोबो आंलाय मानसियानो बोरैबाथारलै दावस्रि देलाया उफाय गैया नाटकखौलाय खालामखानांसिगोन उफाय गैया फै दे मेथाइ दामदो बमब्र मेथाइ खेबसे खोनासंनानै लाखा थफिराम आरो दावस्रि देलाय खोनाबाय दे बमब्र मेथाइ दामदो बे थफिरामनि थाखाय बेबायदि असाइस मेथाइखौ मा असाइस जालाबायखो मोसानांगौ नों बेखौनो मेथाइया सोलायनोबा सोलायहाय आं बे मेथाइखौ मोसाया ओइ दावस्रि देलाय बे मेथाइखौ जों फ्रियावनो मोनदों मिथिबाय बेनिखायनो बे मेथाइखौ मोसानांगौ फ्रियाव मोननाय बुस्थुफोरा मोजां जाखाया दा गेसाव गोफोनखौसो फ्रियाव मोनखायो ओइ आं दिनै बारा होख्रावनो गोसो गैयालै नोंसोरखौ मिथिबाय दे मेथाइ खनदो गोसोआव गैगोना गैया दावस्रि देलाय बे मेथाइखौ खनदो उनावहाय एडिटिंआव मेथाइखौ होनो हानोसै दे एबार खुगाजोंनो खन नोंसोरो ओइ दावस्रि देलाय खोनासंलाय खोमाया आंना जायगायावनो दंखायो नै दावस्रि देलाय मोजांबाबो गाज्रिबाबो खामानिया खामानिखा मिथिबाय फिसा खामानि मावजेनबासो जोङो गिदिर खामानिखौ मोनगोन
हा सिरिसे आगान आवगायलांबासो जोङो रोजा रोजा आगान खालामलांबाय थानो हागोन बेनिखायनो गेदेर फिसा उन्दै गेदेर बेफोरखौ साननायखौ ज्राब दोनथ'नानै बे मेथाइखौनो मोसादो उनावहाय नोङो बे मेथाइआव पपुलार जायोबा बा मेथाइआ बारा मोजां नङा नाथाय दाउस्रि देलाय बिराद मोजां एक्टिं खालामबाय माथो होननानै पपुलार जाबा नोंखौ फुटबल खेलायाव लिंहरगोन बोरा फुटबल खेलायाव नोंखौ मिथिबाय फुटबल खेलायाव एक्ट्रेसफोरखौ लिंहरो ना इनभाइट खालामो ना थिग बिदिनो नोंखौ लिंहरगोन ब्रा दे दाउस्रि देलाय मोसा दे मेथाइ खन दे होमबालाय दे मेथाइ खनदो दाउस्रि देलाय गुलि गुलि आं नोंजों खालामगोन हाय थफिरामनि खाथियाव थां आरो खन आं नोंखौ गोसो गोरबो जिउ सोलेरजों मथे मथे गोसो थोयो दालाय माथो आंखौ गोसो थोआ होननाया दा थफिराम नों डायलग होनाङालै दा मा होनना होयो थफिराम गावखौ गोसो थोनानै बुंदों सानथारदों खोमा आरो बियो ओइ नोंसोरो नोंसोरनि पार्सनेल दुश्मनखौ दोनथ'नानै फिल्माव गोसो होदोब्रा गोसो हो ओइ बांद्राय नाटक खिथिबाय थानांलालै आं उन्दुनो ओंखारबाय दे एबार एकदम सिरियास मुडआव थागोन दे स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै गारमाखौ एसेबो मोजां मोनाखै देहाया जोबोर गाज्रि लोमजानानैसो दङ थेवबो नोंथांमोननि खाथियाव भिडिअखौ हायाबाबो लाबोनानै होफैबाय आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव नेक्स्ट भिडिअखौ देहा मोजांब्ला थाबैनो लाबोनो नाजागोन बाय बाय